नायलाय रायजोफोर BPF नि मानसिफ्रा माबायदि बुदों लोंनानै जानानै बखिनानै खोमा थोमा बुसिलांजोब्बाय सासे बोराय मानसिनिखौ अबस्थाखौ नायलाय रायजोफोर दा जों बिथांखौ केस होनो थांगोन जाय मानसिया बिथांखौ दावराव खालामनानै बे फेटसाबारि सेगादानियाव जानाय जाथाय रायजोफोर बयबो नायदो जोंनि UPPL दोलोनि वार्कारफ्रा एसे साबधान थालाय आरोखि ना एसे नाय आरो गिनाङा रावखौबो रायजोफोर मानोना जिनिसा मानि समजों लोगोसे मानि इलेक्शननि बारहावायाबो दुंसाव थासारि लागासिनो दं ओंखायनो बयबो साबधान था रावखौबो गिनाङा बे 17 बोसोर खस्थ' मोनबोनानै जों बिसोरखौ गिनांगौनि जेबो दरखार गैया मोनथिबाय रायजोफोर बयबो नायदो बुजिबा मा नाम मदनलालनो बेखौ बुग्राया मदनलाल मा नाम होनदों दरंनि फिसाला मदनलाल दरंनि फिसाला मदनलाल दे जाबाय दे औ गिनाङा आदैया एसे बुंजागौमोन नामा एसे आरो बिथांखौ आदैखौ इथाजों खुइनानै खोमा थोमा जिहोलांजोब्बाय नायदो रायजोफोर बयबो